खुलुमबाय। आं मोनसे सल'बाथा लाबोलायबाय। बे सल'बाथाया जाहैदों सासे माहाजोना फिसाजो साथाम फिसाजोआव देरसिन फिसाजोखौ गोरजिया लाखिदों आरो बिजामादै गोरजिया लाखिदों आरो फिसाजो सानैखौ माने बिलाइदों आरोखि, मालायनो बिजामादैनो हाबा हरदों आरो सासे देरसिनखौ गोरजिया लाखिदों, सानै दुइसिनखौ बिलाइ हरदों। आरो दाना ओरैबायदि जाबाय, थारमाने बे गोरजिया थानाया गोबाव थाबाय आरोखि, बियो बोसोरनैसो जाबाय। दा बोसोरनैसो जाबाय नालाय ओरैबायदि खामानि मावहोयो, गिलुब बालु खामानि मावहोयो सानफा मानि बेबायदि आरोखि। होमब्लाबो माने मा खालामो हिनजावा आरो बिखुनजोआ जानाय लोंनायाव बिराद खस्थ' होयो आरो माने खामानिया सानफा मानि मावनोसै, बन सिननोसै, हालेवनोसै, ना लायो, खदाल जावो। जानाय समाव ओरैबादि माने बिजामादै गोरजियानो बिखुनजोआ नाफोरखौबो बेदरफोरखौबो माने दरनै गाहामल' दरसे गाहामल' होयो आरो बेबादि सास्थि खालामो आरोखि। गोरजिया थानाय नालाय बिराद सास्थि खालामो आरोखि। फिसाजोआबो नासयो फिसायखौ, गोरजिया लाखिबाय गावनि थाखायनो, दा जानाय लोंनायाव ओरैबादि थगायो, जानाय लोंनायखौनो फुरा होआ, ना बेदरब्लाबो बुरजा नुनाय बायदि नुगोन, जानाय समाव दरसे गाहामल' दरनै गाहामल' नाखौ मासे गाहामल' होयो। बेबादि साद जारला आरोखि गोरजिया थानाया। नायदो मालायनाव गोरजिया थायोबा माबादि खस्थ' मोनो आरोखि। दा बेबायदि खस्थ' मोननांबाय आरोखि बियो। दाना बै फिसाजो सानै बिलाइनायनो बिजामादैफ्रा फैबाथाय हाबाब माने मा जानो मा लोंनो खालामो आरो बिखुनजोआ, आरो बेदर ना खुनु अभाब खालामा आरोखि। बिजामादै फैबाथाय बे गोरजिया थानाय बिजामादै देरसिनखौ खामानि मावनो थिनहरनोसै, अबावबा अबावबा थिनहरनोसै, खदाल जावनो, गांसो हानो, बेबायदि थिनहरनोसै आरो गोरजिया थानायखौ। ओमफ्राय बै बिजामादै माखासेया फैबाथाय दाउदैनि दाउदै एवना होगोन, नानि ना एवना होगोन, बेदरनि बेदर एवना होगोन, बेबायदि खालामो आरोखि, माइगाब जुजाय खालामो। नायदो गोरजिया थाब्ला माबायदि साद जाला जायो। गैयिनि थाखायनो बियो माहाजोननाव गोरजिया थानांबाय। दा मा खालामनो बिराद साद जाला जानांबाय आरोखि बियो। दाना मा खालामबाय बिजामादै बै माखासेया फैबाथाय बिराद आदर खालामो, गाइखेर दाखानो, गाइखेरनो नायै बेदरै खालामो। दाना बे गोरजिया थानाया दुखु मोनबाय, बिराद दुखु मोनबाय आरोखि। आं मानो बिदि जाखो, आं मानो गोरजिया थाफनांखो? सालथेमना फैयोब्ला मालाय नायै बेदरै गाइखेरै मोनजायो मोनलोङो, आरो आंखौ बाहेरायाव खामानि मावनो थिनहरनोसै, जेला जायो होमबा नाया दरसे बेदर दरसेल' गाहामल' होयो। नायदो आं गोरजिया थानाया बेसेबां जारला जाखो। बेबायदि दुखु खालामनानै बियो गोरजिया थानाया मा खालामबाय, अरनबारियाव थांबाय आरोखि। बियो हाग्रायाव अरनबारि हाग्रायाव थांनानै बुंहैबाय भगबाननाव बोर बिबाय, हे आफा भगबान, आं मानो गोरजिया थाफनांखो? आं गोरजिया थानानै जोबोद सादजाला जाबाय, मा खालामनो आंलाय? आं मानो बिदि जानांखो? आं गैयिनि थाखाय गोरजिया थानाया सासे माहाजोननाव बिहावनाव आं बेबादि नासयजाबाय। बिबोनांफोरनि फिसायफोर फैबाथाय एखेबारे नायै बेदरै आलो आलो फुजियो, आंखौ जानाय समाव नायख्ल' खामसालियाव बाहेरायाव खुरनानै होयो। आं मा खालामबावनो भगबान, आङो थांनायनिफ्राय थैनायानो साबसिन जासिगोन। बुं भगबान, नों अबाव दं? नुजाफै भगबान, नों नुजाफै। आङो दिनै गोरजिया थानानै मा जारला जादों। नों आंखौ नायफै भगबान, नों आंखौ नायफै, ओरै होननानै भगबाननाव दाख्राय दाख्राय बियो अरनबारियाव गाबहैबाय आरोखि। तखन नाखि भगबाना नायनानै थानो हायैयाव मोनसे माया मानसि महर जानानै फैबाय आरोखि। बियो मानसि महर जानानै फैनानै बिनि गाबनाय खाथियाव फैबाय, नुजाफैबाय। ओइ, मा जादों नोंलाय? नों मानि थाखाय गाबदों? मा दुखु जारला दं होननानै सोंफैबाय आरो। तखन नाखि बेयो गोरजिया थानाया बुंबाय, आङो आफा भगबानखौ लिंहरदों, आं गोरजिया थानानै बिखुनजोजों बिहावजों हिनजावजों गिलु बालु नासयजाबाय, जानाय लोंनायाव आंनो बाहेरायाव खुरना होयो, खामसालियाव खुरना होयो, ना बेदर नुब्लाबो दरसे गाहामल' होयो, आं थैनोसै भगबान होननानै आङो गाबज्रिदों, ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि बुंबाय, खोनासं फिसा, नोंनो मा बोर नांगौ? नों बोर नांगौब्ला बुंदो, आं बोरखौ होलांनोसै। भगबाना आंखौ थिनहरदों, गाव नुजाफैनो हायैखाय आंखौनो थिनहरदों, नोंनो मा बोर नांगौ नों बिदोल' फिसा होननानै बुंबाय आरो। तखन नाखि बुंबाय बियो गोरजिया थानाया, हाबाब, आफा भगबाना नोंखौ थिनहरदों, जोबोद मोजांनि बाथ्रा, नाजाव आंनि खुलुमनायखौ नाजाव, ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि बुंबाय, दे फिसा, नोंनो मा बोर नांगौ, मा नांगौ नोंनो बेखौल' बुंदो, ओरै होननानै बुंबाय। तखन नाखि बे गोरजिया थानाया बुंबाय आरोखि, खोनासं आफा, बे गासिबो बिजामादै माखासेया आरो बिबोनांफ्रा, आंनि हिनजावा, बिखुनजोआ, बिहावा, बिसोरो गावसोरल' अनलायो नायलायो, दा बेखायनो बिसोरखौ आथा सिथाबनाय बायदि सिथाबहोजोबनानै बिसोरनि आखाइ आखाइ हमनानै गासिबो गुगानो रोङै सिथाबनांगौ, होमब्लासो बिसोरखौ सास्ति खालामनो हागोन, थिग थिग होमब्लासो बिसोरखौ साजा होनो हागोन। जेलानो बिजामादै फैयो होमब्ला बिबोनां सासेया फिसायखौ लेंगोन ओंखाम जानो, होमब्लानो लेंना आखाइ बोनाय समावनो, आखाइ हमना बोनाय समावनो आखाइजों आखाइ सिथाबनाय खालामनांगौ भगबान। आरो बिसोरखौ बोखानो थाङोब्ला माखासे बिबोनाङाबो आखाइ हमनो थाङोब्ला बिसोरबो बेबो सिथाबहैनांगौ। आरो बिनिफ्राय बिखुनजोआ लिंनो थाङोब्ला बिखुनजोआबो आखाइ हमनानै बोयोब्ला बिखुनजोआबो सिथाबनांगौ। आरो बिहावा थाङोब्ला लिंनो, बिहावाबो आखाइ हमनानै बोयोब्ला आखाइबो सिथाबनांगौ। बिनि बोर हो आफा, बिनि बोर हो, ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि बुंबाय, साबगौ फिसा, नों बिराद नासयजानायखायसो नों बिदि बुंदों, दे बिसोरखौ आथा सिथाबनाय बायदि आखाइ हमना बोब्लानो सिथाबजोबनाय खालामनोसै। नाथाय बुंफिनबाय बियो गोरजिया थानाया, आफा, सिथाबहोनानै बिसोरखौ सिथाबहोजोबनानै गुगाफिननाया बोरै खालामनांगौ आफा होननानै बुंबाय। तखन नाखि फिसा, नों आंखौल' गाबज्रि, आंखौ गाबज्रिबानो बिसोरनि गासिबो आखाइ बोलायनाय सिथाबनाया गुगाफिनजोबगोन, ओरै होनना बुंबाय। साबायखर आफा, नों बे बोरखौ होबाय, बिराद मोजांनि बाथ्रा आफा, हामथारबाय आफा, ओरै होननानै बुंबाय। तखन नाखि बै भगबान थिनहरनाय माया जानानै फैनाया बुंबाय, थादो फिसा, नों थादो, नोंनि दुखु जारलाखौ नोङो गाबबाय थानायखाय आङो नुजाफैबाय, दानिया आं थांनोसै, नों बिदिल' खालामदो, ओरै होननानै बुंनानै भगबाना माया थिनहरनाया माने बियो गोमोरनानै उरायलांबाय आरो, गोमोरना उरायलांबाय। तखन नाखि बै गोरजिया थानाया मा सानबाय, हामदों, आंथ' भगबाननिफ्राय बोर बिबाय मोनबाय, नंगौना नङा बे बोरा नायनायसै, आं दिनैनिफ्रायनो बिसोरखौ आथा सिथाब होजोबनोसै, ओरै होननानै बुंबाय आरो। दाना बै बिजामादै सासेया आलासि जानो फैबायानो, बिजामादै दुइसिना। बिजामादै दुइसिना आलासि जानो फैबाय नालाय, दाना ओंखाम ओंख्रि संजोब्बाय, मोनजोब्बाय, बेदर एखेबारे दाउदै मामलेट एवजोबलायबाय। दाना फिसायखौ लिंहैनो थांनोसै आरोखि, फैद' ओंखाम जानोसै सुवामि ओरै होननानै लिंनो थांबाय। तखन नाखि हाब आं दानो जाथ'वा ओरै होननानै बुंदोंमोन। होमब्लाबो बियो आखाइ हमनानै बोना लाबोथारनोसै आरो। जेलानो फिसायखौ आखाइ हमनानै बोना लायनो थाङो, इसेयावनो आखाइजों आखाइ सिथाबबायानोसै आरोखि, सिथाबबायानोसै। गुगाबा गुगाला, आखाइखौ बोखारनो सानबाबो आखाइयाबो गुगाला, आथा नांनाय बादि जाबाय आरो। दाना एखेबारे बै बिबोनां सासेयाबो थांबाय, बेवाइफ्रा आरो आंना बिनानावा ओंखाम जानो लिंहैनाया मानो दाबो फैदिया होननानै। तखन नाखि बियो थांनानै, हाबाब नोंसोर मानो बिदि थाखो, मानो बिबादि थादों नोंसोरलाय होननानै, ओंखाम जानो ओंखाम खुरबाय होनना बुंबाय आरो। तखन नाखि बुंबाय, आब' आङो नै आं फिसायखौ लिंफैदोंमोन, आखाइ हमना बोदोंमोन, आखाइजों आखाइ सिथाबबाय, गुगाला, मा खालामबावनो जाबाय आरो। हाब बिदिसो, फै फै आं बोनि फै होननानै बुंबाय बेवाइया। जेला बोनो थाङो बेबो सिथाबबाय आखाइया, बेबो सिथाबबाय नालाय साथाम जाबाय। दाना बिखुनजोआ होनबाय, ओंखाम जानो लिंहैनाया मानो दाबो फैदिया, न'निफ्रायनो दाबो ओंखारबोदिया ओरै होननानै बिखुनजोआ थांबाय। हाब ओंखाम जानो नोंसोरखौ नेबाय थादों, मानो बिदि लारि गसंनानै थाखो नोंसोरलाय होननानै। हाब आयै मा खालामनो, आङो नैबेखौ लेंफैदोंमोन, आंबो नैबेखौ लेंफैदोंमोन, मानोबा आखाइयानो सिथाबबाय, बोखाबाबो गुगाला, माब्रै जाखो ओरै होनना बुंबाय आरो। हाब तखननाखि बिखुनजोआ बुंबाय, नंगौ नामा, हाब मानो बिदि जानांगौ, फै आं बोनि ओरै जाबाय आरो। जेला बे बोनो थाङो बिखुनजोआबो आखाइया सिथाबबाय आरो। लारि लारि साब्रै जाबाय, सिथाबबाय, आखाइयानो गुगाला। दाना मा जाहैबाय, बिहावा ओंखाम जानांगौआ बबाव थांजोबखो, मा खालामखो, दाबो जाया, र' नायनां ओरै होननानै बिहावा फैबाय। जेला बिहावा थां, नोंसोर मा खालामखो लारि लारिलाय, ओंखाम जानांगौआ बिदिनो जाबाय, आंबो उखैथारबाय ओरै होनबाय। हाबाब मा खालामबावनो, नै ओरैबादि ओरैबादि जाबाय आफा, जोङो ओरै जाबाय आरोखि। हाब बिदिसो, माब्रै बिदि जानो मोननांगौ, फै आं बोनि, फै आं बोखाना होनि ओरै होननानै बोखानो नागिरब्ला बेहाबो सिथाबबाय आरो। दाना साबाबो जाबाय सिथाबनाया। तखननाखि एखेबारे मा खालामबावनो, गाबबाय बिसोरो, आखाइया गुगाला, साब्रै साबानाबो मा खालामनो गाबबाय, जों मा जाखो, मा माया जाखो बेलाय, मा साव जाखो बेलाय, जों एसेबो साननो हायाखिसै, जोंनि आखाइया मानो आखाइजों आखाइ सिथाबखो, मा जाखो बेलाय, मा माया जाखो बेलाय ओरै सानबाय। तखननाखि बे गोरजिया थानाया खामानि मावहैनानै फैबाय आरो। जेला न'आव फैना आथिं आखाइ सुनो नागिरो, तखननाखि गाबज्रि हरबाय, ओइ गोरजिया गोरजिया ओरै फै, ओरै फै, न'आव फै जाबाय आरोखि। तखननाखि हाबहैब्ला बिसोरो लारि लारि आखाइ सिथाबनाय नुहैबाय। हाबाब जों ओरैबायदि जाबाय, जोङो मा जाखो, आखाइयानो गुगाला, थां नोङो बै जोंनि जानागुरु शिब भक्तखौ लायथां, जोंनि बे भक्त माबाखौ लायथां ओरै होननानै बेखौ लायनो थिनहरबाय आरो। हाब बिदिसो, दे आं लायनो थांनोसै होननानै थांबाय आरो। दाना एखेबारे बियो जानागुरुखौ लिंना लाबोबाय। लाबोनानै एखेबारे मा खालामबाय, जानागुरुआबो फैनानै बेखौ, हाब बिदिसो आसरित, दे दे आं बोखाना होनि दे होननानै बुंबाय। दाना जानागुरुआबो बोखानो नागिरनाया बेबो आखाइया सिथाबफाबाय आरो। दाना सिथाबजोब्बाय, सोर रैखा खालामबावलायखो? दाना मा राहाबाव, गाबबाय बिसोरो गासिबो गाबबाय नालाय, गोरजिया थानाया मिनिबाय, दासो मोनदों नोंसोरखौ, दासो मोनदों, दासो बे जादों नोंसोरना, नोंसोरखौ सिथाब होनाय जाबाय, आं भगबानाव बोर बिदों, बोर बिनानै नोंसोरखौ बेबायदि सिथाब होनो होननानै बेबायदि सिथाब होनाय जादों होननानै। हाबाब होनबाय बिहाव बिखुनजोआ, हाबाब जावायसो, नों मानो बिदि खालामखो, नों मानो बिदि बोर बिखो, नों मानो जोंखौ बिदि माया गेलेखो, जोंखौ फोसाबदो जाबाय, फोसाबगोन नोंसोरदि आंखौ गोरजिया लाखिदों, नोंसोर आंखौ गोरजिया लाखिबाय। जानो गैयै लोंनो गैयै बिमा बिफानाव हा हु गैयैखाय नोंसिनाव आं गोरजिया थाफैबाय, नाथाय नोंसोरो आंखौ सैमा बादि खालामबाय, खामानि मावहोयो दांहोयो, जानाय लोंनाय समाव गावस्रा न' सिङाव जायो, आंखौ बारान्दायाव खामसालियाव सिथ्लायाव खुरना होयो, बेदरा खुरैसे गावसोर लाब्ला आंनो दरसे गाहामल' होयो, नाया बुरजा खुरैसे गोग्लैबा आंनो ससे गाहामल' होयो, आंखौ सैमा बादि खालामबाय, गोरजिया थानायखाय आंखौ गोरजियाखौ बेबायदि खालामबाय। सालथे सानै फैयो बिजामादै, बेखौ नोंसोरो आलो आलो दावदैजों नाजों बेदरजों आलो आलो नोंसोरो बेखौ फुजियो, होमब्ला आं बिजामादै नङा नामा? आं गोरजिया थानाया बिजामादै नङा नामा? आंखौ बेबादि नासयनायखाय आङो भगबाननाव बोर बिदों, भगबानाव आङो बोर बिनानै नोंसोरखौ बेबादि सास्थि साजा होदों ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि एखेबारे गाबजोब्बाय, हिनजावाबो गाबबाय, बिहाव बिखुनजोआबो गाबबाय, फिसालथे सानैयाबो गाबबाय, बिबोनां सानैयाबो गाबबाय। हाबाब बेबादि जोंखौ दाखालामसै, अननानै नोंखौबो दिनैनिफ्राय आलो आलो अनसिगोन, नों दिनैनिफ्राय मावनांला दांनांला, नों न'खर नायदो न'खर सालायदो, नोंखौ दिनैनिफ्राय गोरजिया बुंला, नों दिनैनिफ्राय गोरजिया नंला, नोंखौ जोङो बिदि खालामला, सट सट थिन सट नों जोंखौ खेवनानै होदो बानखौ, ओरै जाबाय आरो। जागोन खेवगोन, होनब्ला गोसोआव लाखिदो, आंखौ सैमा बादि नासयनायनि थाखाय आं भगबाननाव बोर बिनानै दान मोनदों, दान मोननानै नोंसोरखौ बेबादि साजा होदों ओरै होननानै बुंबाय। दे होमबा आं दिनैनिफ्राय आं आफा भगबाननाव गाबज्रिनानै बे बानखौ खेवना होनोसै ओरै जाबाय आरो। तखननाखि बेयो भगबानखौ लेंहरफिननानै बोर बिनानै बे बानखौ आखाइ आखाइ खाजोबनायखौ खेवना होजोब्बाय आरो। जेला खेवो होमब्लासो एखेबारे बिजामादै माने गोरजिया होनना बुङाखिसै आरोखि, दिनैनिफ्राय नोंनो बे न'खरखौ सालायदो ओरै होननानै बिजामादै देरसिनखौ सालायनो थिनबाय आरो। बिहाव बिखुनजोआबो माफ बिबाय, हिनजावाबो माफ बिबाय, आंनानो भुल जादों, आं नोंखौ गोरजिया लाखिनानै आं नोंखौ नासयफ्लांदों, नोंखौ नासयनायानो आंनि फाप, दिनैनिफ्राय बिदि खालामला, नोंखौ आं दिनैनिफ्राय गोरजिया बुंला, नों दिनैनिफ्राय आंनि फिसाय जानानै बे न'खरखौ सालायनांगौ, नोंनो देरसिन नोंनो लावसिन ओरै होननानै हिनजावा गाबनानै बुंबाय। फिसालथेफ्रा बुंबाय, सालथेलै निमाहा हो, सालथे निमाहा हो, आइ आफायानो जायाखै, बिहाव बिखुनजोनिनो भुल, हिनजावफोरनिनो भुल, नोंथांखौ फिसालथे देरसिन होननानै गोरजिया थानायखाय सैमा बादि खालामदों, नासयदों, बे बिराद भुल जादों सालथे, दे दिनैनिफ्राय जाहाथे बिदि खालामनो मोनला सालथे, जोंखौ जेरै अनदों बिदिनो नोंखौबो अननांसिगोन सालथे होननानै बुङासै। बिनिफ्राय बियो बोर बिनानै आखाइ दौलेंखौ खेवजोबना होआसै। बिनिफ्राय खेवजोबनानै आलो आलो रायजो जायासै। नायदो गोरजिया थानानै मा मोनदोंमोन आरो मा मोनखो, गोरजिया थानाया मा मा साजा आरोखि, बेनो जादों गोरजिया थानानै मा मोनदों आरोखि। रायजोफोर सल'आ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा, बे नंथारगौ आरोखि। गोजोन्थों, खुलुमबाय।